बर' थुनलाइ सान बर' राव गेवलांथों। गासै बर'आनो बर' राव रायज्लायथों। बर' हारिनि गासै नखरा बर' राव जाथों। बर' हारिनि गंसे बड'लेण्ड रायजो जाथों। बड'लेण्डआव गासैबो बर' राव रायज्लायथों। बड'लेण्डआदि गासै बर' राव रायज्लायग्रा बर' रायजो बुहुमाव मिथिसारथों। गासै बर' सुबुङानो दिनै सानसे मिनि खुसियै गुबुन हारिजों रायज्लायथों, सोंथों फिनथों बर' रावजों। बर' हारिनि आंगो थागिबि जायगायाव मिलौदो बर' राव रायज्लायथों, फोरोंथों, फोसावथों। गोबां गाबजों थुनजानाय आबुं बर' हारि जाथों। बर' थुनलाइ सान